खुलुमनायखौ बयनोबो जासिहरग्रोबाय। बेनो आंनि फार्स्ट भिडिअ। बे भिडिअनि गेजेरजों आंनि चेनेलाव मा कन्टेन्ट नुनो मोनगोन बेखौनो आं शेयार खालामलांगोन। आंनि चेनेलाव बायदि रोखोमनि कन्टेन्टफोर थागोन, जेरै हेल्दि डाइट, स्किन केयार बा बिउटि टिप्स, हल भिडिअस, संनाय, उल सुनाय, बेबिनि जानाय बा बेबिस रिलेटेड, बिबार बागान खालामनाय, DIY आरो गोबां कन्टेन्टफोर थाबावगोन। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन आरो सापर्ट होलांगोन। एसेनोसै, गोजोन्थों।